नासरुल शेख बरतलानिफ्राय, भीर मोहम्मद धुब्रीनिफ्राय, हारुनुर हासान बङाइगावनिफ्राय बे साथाम जे दुष्टफोर गुन्डाफोर बिसोरो थांनाय 20 जुलाइआव जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सासे उन्दै बैसोनि गथ' क्लास 10आव फरायबाय थानाय बिनानावनि सायाव जि अयनाय अयथाचार भाबे जि माने रेप खालामबाय, बे रेप खालामनायनि एगेन्स्टआव दिनै बिनि सঠিक जे जोंनि बिसार बा बिनि जों न्याय मोननांगौ थाखाय दिनै गासै चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरायसा आफाद, रायजो राजा, समाजनि बुद्धिजीबी आरो जोंनि गासै कलेजनि फरायसाफ्रा दिनै रागा जोंनानै खुद्रि सारनानै दिनै माने अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव जों बयबो एकगत सापर्ट खालामनानै 3 घन्टिया धरनानि हाबाफारि लानाय जादों। आरो बिनि गेजेरजों चिफ मिनिस्टार आरो आसामनि डिजिपिखौ जोङो खावलायदों, डिमान्ड खालामदों जे बे जघन्य खान्डनि दुखु गोनां जे लाजिनांथाव मोनसे जाथायनि बिसारखौ पक्स'नि गेजेरजों थाबैनो होनांगौ आरो बै कालप्रिटफोरखौ फासि होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। आरो बिनि अनगायैबो भिक्टिम जोंनि नखर आरो बिनानावनि मुङाव बिथांमोना एककालीन साहाय्य प्रदान खालामनांगौ जों डिमान्ड खालामदों। बेजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव समाय समाय गोबां माने अपराधमूलक जेबिला खामानिफोर बे आयेननि बा असामाजिक जि कार्यकलापफोर बेफोर जाबाय थायो। बिनि सायाव जोंनि आयेन प्रशासना, पुलिस प्रशासना आरो जिल्ला प्रशासना गोख्रों बेबस्था लानानै बै गाज्रि एन्टि एलिमेन्ट फर्सफोरखौ दमन खालामनांगौ, धंस खालामनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। बेबहार खालामबा जों बेखौ गनायनो हानाय नङा। नाथाय दासिम सुबुंनि गेजेराव, समाजनि गेजेराव, ओनसोलाव जेब्लाबो अनलायनाय, शान्ति, खौसेथि, जौगानाय परिबेशनि थाखाय बै नेताफ्रा खामानि मावनांगोन। जोंनि जुगाव डेम'क्रेसियाव मोनब्रै खुन्थिया दिनै जाय जिनाहारि खालामदों गोख्रोङै खामानि मावो। रल दं। थाखोआव फरायनाय गिबियाव बे लेजिस्लेचार, जायखौ जोङो दायनिगिरिफोरखौ थोंजोङैबो इनडाइरेक्टलिबो जोङो नेता खालामो। बिथांमोना आयेन खानुन बानायो जोंनि समाज रायजोनि थाखाय, फरायसानि थाखाय, समाजनि थाखाय जे गाज्रि खामानि मावनो हाया, गाज्रि खामानि मावोब्ला ओरैबायदि साजा मोनो। जोंनि जुडिसियारि आयेन खानुनखौ जाय आखायाव लाग्रा जों बेखौबो बुंनो सानो साफ्रोमबो गथ'नि गार्जेनफ्रा गोख्रोङै खामानि मावगोन डेम'क्रेसियाव। बे सेकेन्ड पिलार सांग्रां जानांगौ जानानै फैबाय। जोंनि थामथि पिलार बे जाबाय मोनब्रै मोनबा दाननि गेजेराव अफिसार, जोंनि गेजेराव अफिसारफोर दं, बिउरिक्रेट्स दं, मेसिनारि दङ। बेफोरबायदि गिथाव बाथाव बै गाज्रि आयेनफोरखौ जाबोगासिनो दं। रायजो राजानि थाखाय क'क्राझार सঠিक भाबै मोजाङै बिथांमोना खामानि मावनांगौ। जोंनि ट्राइबेल संघआ ब्रैथिया बिनि हेंथायै गोबां जोंनि मानदों इलेक्ट्रनिक मिडिया, प्रेस मिडिया, जोंनि दाबि खालामबोदों प्रत्येकबाराव अफ द नेशन। सरकार आरो प्रशासना बिथांमोना दिनै जोबोद मोजां खामानि मावदों, जोंनि हारिखौ, मावनांगोन। जोंनि समाजखौ स्पेसियेलि आं चिरां जिल्लायाव एबसुनि जानानै सरकारा बेर्थ जोंनि जादों। चिरां जिल्लानि मानोना गासै नांगौ प्रेस बायदि मिडिया उपयुक्त बेबस्थाखौ बन्द' सरकारा खालामनानै दिनैसिम लानो हायाखै। मिडिया जायनि जाहोनाव हाउसावै दिनै मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव आन्तरिक শুভেচ্ছা তেওঁলোকলৈ सरकार आरो মই प्रशासन জ্ঞাপন थानाय चिरां কৰিছোঁ। बायदि मोनसे कियनो जिल्लायावबो बेबायदि जिनाहारि खालामनाय जाथाया जानो रेप मोनदों। केसआव बे हमथाय दुखुनांथाव তেওঁলোকে आरो सरकारा बिनि আৰম্ভণিৰপৰা दायनिगिरिफोरखौ দিনে नांगौ কষ্ট बायदि কৰি साजा होनायनि उनाव জনসাধাৰণৰ মাজত, সমাজৰ মাজত बे प्रसार चलाइছে। बे हिनजावसानि যাৰ इयुन কাৰণে राहानि सोमोन्दै सरकारा बेबस्था আজি लानांगोन। আমি जों बेखौ দুষ্কৃতিকাৰীসকলক चिरांनि डिसिनाव শাস্তি দিয়াৰ বাবে चिफ मिनिस्टारनाव, আমি आसामनि चिफ मिनिस्टारनाव जों दाबि চৰকাৰক, প্ৰশাসনক আৰু ৰাইজৰ जाय সজাগ হ'বলৈ हिनजावसाया আমাক जिनाहारि এটা खालामजादों সুযোগ পাইছে। बिथांनि इयुननि তাৰ কাৰণে তেওঁলোকক बिथाङा আমি जाहाथे ধন্যবাদ मोजाङै मोजां নিবেদন फरायलांनानै কৰিছোঁ। गोजौ थाखोसिम रायजो राजा बिथाङा जिउ खुंलांनो हायो, गोबां बाथ्रा बुंनो फरायलांनो हायो लुबैयाखै। आरो बिथांनि निरापत्तानि बेबस्था फैबाय थानाय जाहाथे समाव सरकार आरो प्रशासना जोङो खालामो बेखौबो जों हारि दाबि दानायनि थाखाय जोङो चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै, आङो आफादगिरि जानानै दिनैनि बे धरनायाव गुबुन गुबुन आफादफोरनिफ्रायबो बाहागो लाफैदों। बेखायनो जोंबो चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै बाहागो लाफैदों, खोब मोजां मोनदों। आरो बिथांमोनहा जे बावैसो माने जोंहा चिरां जिल्ला एबसुनि बिथां आफादगिरिया माने मोजाङैनो बुंथिनानै होलांबाय। जोङो माने कान्ट्रिनि सायाव माने जोङो बे आयेनखौ जोङो माने पक्स आयेनखौ जोङो नारसिननानै बा पक्स आयेननि गेजेरजों जिथुनाखि कालप्रिट बेखौ जोङो फासि होनांगौ। जों बेखौ आइजो आफादनि जानानै जोङो मदद होयो। आरो
जोङो माने चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै जोंनि आइजोफोरनि सायाव बा जोंनि फिसाफोरनि सायाव जोंनि जिथु उन्दै उन्दै देरफुनाय फरायसा गथ'फोरनि सायाव जिथुनाखि गाज्रि रोखोमै रेप खालामदों बिथांमोननि सायाव माने थोजासे माने साथामखौबो जिथुनाखि कालप्रिट साथाम दङ बे बिथांमोनखौ माने जोबजासे माने फासि होनांगौ होननानै जों दाबि खालामो आरो जोङो जोंनि माखासे जोंनि बर' माने गारजेनफ्रा जाहाथे सांग्रां जायो आरो जोंनि फरायसा उन्दै उन्दैफ्राबो सांग्रां जायो जों बेखौ चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै खावलायगोन आरो जोङो जोंनि जाथि हिसाबै जोंनि जाहाथे मान सनमान बा जोंनि बिमा बिफानि मान सनमान गथ'फोरनि मान सनमान जाहाथे जोङो जेब्लाबो लाखिलांनो हायो बेखौनो जोङो चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादनि जानानै आङो बिथांमोननिसिम बा गारजेन आरो गुबुन गुबुन जेनेबा कलेज स्कुल बेफोरबायदि फरायनाय गथ'फ्रा बिदिनो गुबुन जाथिफोरजों सोरबाया लेंहरो मबाइलजों लोगोसे मबाइलजों लेंहरनायाव बिसोरो बिथांमोना माने गावनि मोनसे देहानि माखासे गावनि सांग्रां जानानै थानांगौ माखासे खामानिफोरखौ माने बावगोमानानै थायो बेखायनो जाहाथे माने उन्दै उन्दै गथ'फोरनो फरायनाय गथ'फोरनो बिमा बिफाफ्रा मबाइलखौ होआलासिनो बिथांमोनखौ माने बिमा बिफानि आन्दाराव गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै मोजां लाखिलाङो जाहाथे जानला मोनला बेफोरबादि दिनैनि जिथुनाखि खस्थ' खालामनानै गुबुन गुबुन आफादनिफ्राय नुजाफैनानै आरो बे धरनाखौ लादों बेखौ आङो जोबोद साबायखर होयो बेखिनियावनो आं फोजोबनाय আমি ডিমান্ড কৰিছো बेबायदि मोननै जाथाय जाबाय बिसिनाव मानसि बुथारबाय दिनै रेप केस ओंखायनो रायजो राजाफोर जोङो सांग्रां जानांसिगोन बे जोंनिनो बिनानावखौ दिनै जों दुखु मोनदों राजुनि घटना दिनै आरो क्लास 10 फरायनाय बिनानावनि जि रेप केस बेखौ लानानै जों सरकारखौ डिमान्ड होबाय थादों ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों सरकारनिफ्राय कोनो बेबस्था गैया फंसेबो राव बिथांमोनाव गैया फंसेबो सोदोब बिथांमोनाव गैया दिनै जाय दिनै सरकारखौ सासन खालामबाय थादों नेताफोरा बिथांमोना रायजो राजाखौ देशखौ मावलांनो नागिरदों दिनै डेम'क्रेसिनि मान मर्यादा डेम'क्रेसिनि जि जुलाई माहर 20 तारिखत एজন ট্রাইবেল 2 নম্বৰ হ'ল খিলঞ্জীয়া আমাৰ চিৰাং জিলা বেংটন অঞ্চলৰ তো এজন নাবালক ছোৱালী 16 বছৰ 15 বছৰ মাইনৰ এই ছোৱালীজনক দলবদ্ধভাৱে তিনিজন নৰপিকাছে ধৰ্ষণ কৰি তেওঁক মানসিক নিৰ্যাতন তথা ব্লেকমেইল কৰা ষ্টাৰ্ট কৰে আৰু এই ঘটনাটো তেওঁলোকে কৰি পেলাই আকৌ ছ'চিয়েল মিডিয়াৰ যোগে ভাইৰেল কৰে তো ভাইৰেল কৰাৰ লগে লগে আমাৰ চিৰাং জিলা আৰক্ষী প্ৰশাসনে এই ঘটনাটোক 4 ঘণ্টা 3 ঘণ্টাৰ ভিতৰত দোষী ব্যক্তিসকলক কৰায়ত্ব কৰে তাৰ কাৰণে আমি চিৰাং জিলা প্ৰশাসনক ধন্যবাদ দিছোঁ আৰু আজিৰ এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আমি এই দোষী ব্যক্তিসকলক যাতে আইনৰ সুৰুঙা দি কোনোপধ্যে পাৰ হ'ব নোৱাৰে আমি সদৌ কোচৰাজমুখী ছাত্ৰ সন্থা আক্ৰাছুৱে তেওঁলোকৰ আমি ন্যায়ৰ ওচৰত আমাৰ আস্থা আছে ন্যায়ৰ জৰিয়তে তেওঁলোকক আমি ফাঁচীৰ ব্যৱস্থা কৰাৰ কাৰণে আমি দাবী জনাম আজিৰ এই প্ৰতিবাদ কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আজিৰ এই ঘটনাই আমাৰ চিৰাং জিলা অঞ্চলত শেষ হওক আৰু তেনেকুৱা ধৰণৰ ৰেপটিছসকলক আমাৰ চিৰাং জিলা প্ৰশাসনে কঠোৰতৰ কঠোৰ দমন কৰক আপোনালোকৰ লগত আমি চিৰাং জিলা আক্ৰাছু তথা বিভিন্ন জাতীয় দল সংগঠন আপোনালোকৰ লগত সহায় সহযোগিতা আগবাঢ়িব।